जाम्फैजों बोहैनाय दैया सासे सुबुंनि न' बिथाखौ खुरख्लानानै सिलिंखार खालामनायनि लामायाव। थांनाय साननैसो सिगां जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव देग्लाय बोसोरनि गिबि दैबानाया जानानै थांबाय आरो गोबां सुबुंनि जिउ खुंनायाव सुख'हायै खहा खालामनानै गालांबाय। नाथाय अखा बोथोर दैज्लांनि बाना दंबावो, दाबो जोबाखै। बेखौनो साननानै आगोरमोनै जादों दैबानाजों सिलिंखार खालामलांजानाय नखरनि सुबुंफोरा। बाक्सा जिल्ला 22 नं बागानपारा बिटिसि बियाब आरो 12 नं बरमा बियाब जफादं बिसिडिसनि सिङाव थानाय कटबारि गामिनि फाग्ला दैमानिफ्राय आबाद मावनो लाबोनाय 3 नं राबा बान्दोनि दैया मिलन बर'नि न' लुनानै थानाय न' बिथाखौ खुरख्लानायाव बिथाङा जिंगाजों सम बारहोनांगासिनो दङ। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला जाम्फैनि दैया हा खुरख्लानायखौ होबथानो हायाब्ला बे बोसोरावनो दैबानाया फिन जाफिनबावब्ला बिथांनि थाग्रा बिथाखौ जाम्फैया खुरख्लानानै लांजोबनोबो हागौ होननानै दुखुजों फोरमायदों। बेनिखायनो बे हा खुरख्लानायखौ होबथानो राहा लानो थाखाय दानि 22 नं बागानपारा बिटिसि बियाबनि MCLA आरो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथांखौ मिलन बर'आ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरदों। इ दंग'आ पाग्लानि 3 नम्बर बान्दोनि ओमफ्राय 3 नम्बर बान्दोनि ओमफ्राय जोंना गामिया जाहैबाय कटबारि। बेनिफ्राय आंनिया मुङा मिलन। दाख्लै थांनाय बानायाव ओरैबायदि जादों थारमाने दैया खममोन सानाव, हराव एकदम अखा हानानै थारमाने दैया बारिबोनानै थारमाने बेबायदि नङामोन, जायगायालाय समानब्ला थारमाने दंग'आ एसे फिसामोन नालाय। बेनिफ्राय दैया बारा जाबाय, ओमफ्राय हाया गिसि गालांबाय थाबाय ओमफ्राय हरनि भितरावनो थांबाय। ओमफ्राय फुंबासो थरमोनबाय। ओमफ्राय नायबा दा आरो मा खालामनो मा मानो जाबाय। ओमफ्राय आं मानसि लिंबाय, मानसि सोरबा मोनो सोरखौबा मोना। ओमफ्राय खासे खानै मोननानै खामानिखौ आङो मावनाय जाहैबाय। ओरैबायदि खस्थ' इयावबो जारला, अखा हाग्रा मोना, औवा दाननो हाया, ओरैबायदि जाबाय। ओमफ्राय रायजोफोरा किसुमान मावो, किसुमाना गोजाङाना मावनो हाया, दैयावबो हाबनो हाया, ओरै जालांबाय। बिदिनो नेरा नेफा खैदिनमान बिदिनो मावबाय, सोरबा मावनो हायो सोरबा मावनो हाया। आं मानसिखौ लिंबाय थादो सम गेजेर ओमफ्राय लिंनानै ओमफ्रायथ' दा आद्रा दोनबाय खामानिखौ। उपाय गैया, आङो दाहार दुहार लानाबो मावबाय। दा नै न'आ मोनथारनोसै, बारा गोजान गैला न'आ मथा मथि इयाव 1.5 टारावनो थारमाने न' मोनबाय। 1.5 टार इयाव आं संखिखांना दोङो दा गोसोआव, थारमाने गिनाय भाब दोङो। थारमाने माबायदि गिनाय भाब दोङो होनबा, दैज्लाङा आरो जोबनो थाङाखै, दैज्लाङा मथा मथि आरो दाननै दंबावो। बे दाननैयावबो आरो मा जालायो। ओंखायनो आङो मोनसे अनुभब लादो जे सरकारनिफ्राय आं मा मोनगोन, जों खाथिराम सारमोना मा खालामो। थारमाने आं साननायाव थारमाने अन्थाइनि मोनसे बेब'स्था, वाल ओरै बेब'स्था खालामोबा आङो गोजोननाय मोनगौमोन। होमबाना आंनि न'आ बासिगौमोन, आंनि थासारिया थारमाने मोजां जागौमोन। गथ' गथायखौ आं बबाव मा खालामगोन नङाबा न'खौ लाङोब्ला। ओमफ्राय मन्त्रि MCLA बा जायगानि जिफोर खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोर बिथांमोना नायफैदोंना नायफैयाखै? बिथांमोना ओरैनो नायनानै थांदो, खिन्थु बेबायदि ओरैहाय बेब'स्थानि खोथा जेबो बुङाखै। नायनानै थांदो, फैनाया सासे सानै फैदो, जोंनि माबानि मानसिफोरा खुंथाय गोहोआव थानाय बेफोर मानसिफोरा फैदो, सासे सानै मावफुंनायनि गेजेराव नायफैदो, बुंदो बिसोरबो गोसो सिंनि जारलाखौ बुंदो, ओरै थोरै जाबाय होननानै। जाबाय होनदों, खिन्थु बिसोरो बिथांमोना मावफुंनोथ' हाया, ओरै जाहैदों खोथाया। दैया अभारमोन बिसोर फैनाय समाव। दा नोंथाङा मा लुबैयो? आंथ' दा आं लुगैनायाव बेनो, आं रां रुफाखौ लुगैया, आंनि थासारिखौ जे बासायना लाखिनो थाखाय। बासायना लाखिनाया माबायदि बासायगोन होनबा, दाथ' आंहा थाखा फैसा गैया, रांखावरि गैया। ओमफ्राय आरो आं ओरैनो गरिबब्ला आं थारमाने सरकारनि जा खाथियाव सारमोना मा बेब'स्था खालामो। खिन्थु बेब'स्थाखौ आं ओरैबायदि लुगैदोंमोन जे अन्थाइ जाबनानै एसे वाल टवाल खालामना होयोबा दा बावैनोबाबो खस्थ' मस्थ' थानानै मेसेंफोरावबाबो जायखिजाया खालामना होनांगोन आरो, नङाबा उननि थासारियाव आंहा माने गोजोननाय फैनाय नङा। बिदिनो आंहा दाबो थारमाने जिउआव आंहा थारमाने उन्दुनाय सुख सान्थियानो गैया, दै बायोबानो आंहा भय। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों।
आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।